good evening. Regular is the condition for it. So don't also put you are. As you can tell, I need Bila semua orang ni dah nak lama. Hari ini dia tu yang bijak ya. Para yang bukan bukan dia. Kalau tu. Thank you so much. Serba saja like hebat. Jangan terlalu bitang sim like kerana intakai. Jaga sabai kor. Thank you नोंथांमोननिसिम दा साब्रै बिथांमोना लाइक होनो हाबाय साब्रै लाइक होबाय ओमफ्राय सयजन मरमि बड' अफिसियेल हाय जोहोलाव सनानो आयौ बाजै मा खबर गोजोननाय थाबाय दे बाजै लाइक होनायनि थाखाय आरो गिबि खेब कमेन्ट हरग्रोनो हानायनि थाखाय 10 जन फैनो हादों जोंहा साब्रै लाइक होदों औ साब्रै मा होननो सानो नों लाइकग्राफोरखौ मोजां सानबाय थेंक इउ लाइक देन थेंक इउ बाजै मा ओंख्रि जाबोखो बाजैया आरो सयजन आरो नोंजों आरो साबसे संनायबालाय हिसाब लाग्रा जाबाय थादों मिथिबाय नोंखौ नायफैबाय मा सुनिलाय आच्छा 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 नंगौ नामा दे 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 मोजां बरिया ओमफ्राय मा ओंख्रि जाबोखो ओंख्रिफ्रा गोथाव जाखागोन ना नों लाइक बिबाय थाग्रा जाबाय Video sabrilah dong. Baik teman-teman coba. Ikan pun ada. फाथो दोलो आलु एवनाय बानलु बाथोनसो आगै सनानो आच्छा आच्छा गोथाव बरिया फाथो दोलो माने खारैजों आरोना खारै होनानै संनाय ना मा जाखो सौदा खारै ना लकेल न'नि खारै हाय आगे ने अच्छा अच्छा गोथाव जायो बुरिया जायो स्रब स्रब हाबफायो थेंक इउ सो माच जोंहा बिथांमोना गोरबोजों मोजां मोननानै बा अननानै 5 लाइक होनो हाबाय पार्सनेलि एक्सट्रा गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो लाइक होगिरिफोरनिसिम नोंथांमोना मोजां मोनदों सापर्ट होदों नङा होमबा बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर So जायफोरा एसेबां मानि बेस्थ गैया अननानै कमेन्ट खालाम दे मेहेरखौ मा होनदों जमफै दंमोनहाय आं एन्थियाखै सना आच्छा आच्छा मेहेराबा फैगोन फैया दिनैबा मैया बोरैबा थाखि थुखि नायफ्लांनायखायसोनो
MB-आ नुवाखै लाइभ स्टार्ट खालामनाय लोगो लोगो 50% थांबायानो फाग्लासो मा जादनिथाय आंनि MB-आ कमेन्ट जा बाजिया 26 जन नालाय लाइभआथ' साबाल' होदों नों बुंदोब्रा सोरबा आं गोसो थोयोना मेहेरखौनो आच्छा दे गोसोथो दारिमिना नाखाय आरो सानै थांलायबाय मा जाबाय थादोंलै सानै थाङो सानै फैयो आं ओंखाम जागासिनोहाय होनदोंनो आगैनो दे जाबाय था औ थुबसा सार हिन्जावखौ मा होनदों खेबैसाय दैखो आच्छा खेबबेसे दैखो हिन्जावखौ होद बहुत ट्राइ खालामनानै केमेरामेना बिसोरना जादों खनबा 6 बारसो जादों हेलौ गाइस आं मेल भिडिअ दे लाइक हरदो दे थुबसि दा बावगारलांगोन नोङो नङाबा गावहाथ' थाखोमानानैसो होबाय थायो माखौ एसां मोखां देखायनो बायो थायो मरमनि जाबा मा होनो बिमा नोंबो फैबाय सना होनदों फैबायबो फैनायालाय नोंना बिमायाबो महर गैया मालाबा जुदि नै एनसि आंनि महरखौ नायदो होनना बुंबाबो नाया आङो नायथाराबा फैसा होनोसै आं 50,000 बाबो नाया नायखाथारला आं नोंनि महर मोखांखौनो फिसालायाबो बेफानिखा होनो बिफानिखा होनब्रा बिफानिखा नङाबा बिफानिखा होन मा बेफानिखा बेलाय लाइक दोननो थेंक इउ ओइ जा आब' रमासा बाबारे होनदों बाबारे ना आब' बर'नि बिमा औ होनदों ओमफ्राय बबे हाखौ फाननो दावराव जाबाय थाखो थुबसियालाय सोरबाखि मियादि फाट्टा हाखौ आधा बिगायाव 30,000ल' फानो रावबो फाना बे 30,000ल' आधा बिगायाव सोरखो बाखो होनो बायाखै रावखौबो थेंक इउ सो माच 29 जन जोंहा बिथांमोना सापर्ट होफैदों नायफैदों साबायखर बावहरो नोंथांमोननिसिमबो समफोर दङब्ला ओरैनो दान्दिसे सम रायदावनोबा कमेन्ट खालामनायदो अननानै प्लिज आरो जायफोरा 6 जन बिथांमोना लाइक होदों बा होनो हादों बिथांमोननो पार्सनेलि गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरो 30 लाख सुनिनो आच्छा गावहानो 30K होनबाय थानानै मैया 30,000 होनबाय थानानै दिनै आरो 30 लाख जाफैलायबाय आं होगोन 1L 1 लाख हर आधा बिगानो 1 लाख होगोन नै आब' रमासा नोंलाय आरो 30,000ल'सो बिबावदों बङाइगावनो आब' सापागुरिथिं अबेबा मेडिकेल बाजार खाथियावनो अन होनना बुंदों जा आब' रमासा जे बसुमतारी फैबाय जा हाय बुन्दु होनदों हेलौ बुन्दु गोजोननाय थाबाय बुन्दु नुजाफैनानै एसबि ब्लग फैबाय जोंहा हेलौ आदा होनदों हेलौ एसबि ब्लग गुड इभिनिं बयनिसिमबो गोरबोनिफ्राय गुड इभिनिं आब' रमासा अके होनदों ओमफ्राय रमासा आब'आ मा अप्प' होनखोब्रा अप्प' मबाइल नामा ओमफ्राय जोंहा एसबि ब्लगआ मा होनदों दसेल' दे आं दादानो औ जागोन दे बे नङा मरमिया मा होनदों आंहा मेहेरखौसो जमफैदों हाय बिमा मैया मेहेरा आंखौ गारनानै लोगो बिबारिखौसो गोसो थोदोंहाय बिनि वालनि बिमा सनानो आच्छा लाइक दोन दादा थेंक इउ स' माच एसबि ब्लग ओमफ्राय आब' रमासा HBC होननानै मिनिदों आरो ओमफ्राय नै जाखौ सालथे फैदों
आं 5 लाख होगोन सालथे हर आंनो हा 5 लाख ओइ माबानावसो सालथे बसुमतारिनावसो लागाव इनाम ओमफ्राय रमासाबो मा होनखो जोंहा खुब मा खबर होनदों एसबि भिडिअ नाय होनदों आदसा नायलायलाय सापर्ट खुब आदा भिडिअ नाय होनदों औ मा ओंख्रिमोन दादानो ओंख्रिया जोंना माबासो मामोनलाय थास'जों नाग्रास ओमफ्राय खुन्थाइ बाथोन थेंक इउ स' माच थेंक इउ मस्ट वेलकाम बयखौबो आरो पार्सनेलि गोरबोनिफ्राय रोजा साबायखर आरोना 9 जन बिथांमोननो लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय लाइकल'सो दे सालथे मा होनो साकरियाव दङ नै थाइलारसो आदसा दे सालथे अके आब' रमास आंनिखौबो नाय औ नायलाय रमास आब'आ होनना बुंदों ओमफ्राय बसुमतारी मरमि बिमा मेहेरा आंखौ रायदावाखैनो मैथा होनना बुंदों आदसा मैथानो मा मैथालैबा मैथा बांगाल ना मैथा गोजासो जाखो ना फुल मैथा ओमफ्राय खुब इथिं सालथेया मा होनखो लाइकल'सो दे सालथे साकरियाव दङ नै थाइलारसो आदसा दे सालथे दे दादा आंनि भिडिअ नायना होनो आदसा नों कमेन्ट हरबायना हराखै जाखोब्रा आं नोंनि भिडिअखौनो माबा सिगांनिखौ मोनाखै खोमा ब्लु हो दादानो आदसा सापर्ट खालामनो मैयाबो सोरबा ब्लु लादों खले हाब बोखारो बावदों खोन्थायालासिनो ब्लड थानो खोन्थायालासिनो माने आंनानो नेटआ दानना होदोंना खम जारला ओमफ्राय मरमिया मा होनो खुब बिफा सना मा खबर होखिनो लागाव ओमफ्राय अन होनो जा एसबि नानिया ओमफ्राय एसबिया मा होनो अन ओमफ्राय रमेश बाबुआ बि बसुमतारी भिडिअ नाय होनो ओमफ्राय हरदोंथ' दादानो औ हरदों सर्ट भिडिअ हरलाय सर्ट भिडिअ आं सर्ट भिडिअ बांसिन कमेन्ट रिप्लाइ माबा खालामो रिटार्न खालामो ओमफ्राय रमास आब' अके होनना बुंदों ओमफ्राय दिनै रावनिबो कमेन्ट फैखायाखै मोनसेबो भिडिअफ्राव हरना दोन दे मोनगोन आं दाहाय थाबनो ओमफ्राय रमास आब' अके ओमफ्राय एसबिया अन ओमफ्राय आंजोंबो गैयाहाय बिमा सनानो आदसा दे लोगो खालामनाय दे ओमफ्राय आब' रमासा अन होनदों औ बिमा रमि जिउनो लागाव मरमि जिउ खुब सालथेजों मोथो औ बिमा मरमि जिउ लागाव डाबल थार मालाय गुड आफ्टारनुन सिस्टार रमा नों आफ्टारनुन आब' रमास ओमफ्राय नै जोंहा निजोम ब्र फैलायबा अनल'ब्रनो दे जेबो नङा ब्र जेबो नङा अरजाया दे खामानिफोर दंबा मावना ला दे आरो नङाबा रेस्टफोर लादोंबा उन्दुदोंबा जेबो नङा दे ओमफ्राय खुब इथिं सालथेया मा होनदों औ बिमा मरमि जिउ लागाव बरिया ओमफ्राय जोंहा दीपिका नाथ फैबाय हाय दादा हेल' दीपिका नाथ वेलकाम मोर लाइवत थैंक यू सो मच मोर लाइवत आहार বাবে बहुत धन्यवाद आपनालोगे पार्सनेली মোক খুব ভাল লাগে সেইকাৰণে 10 জন মানুহ পুৰা মানে লাইক দিছে এইকাৰণে ময়ো অন্তৰৰ পৰা এক্সট্ৰাকে 10 জন মানুহৰ কাৰণে ময়ো বহুত ধন্যবাদ যাচিছোঁ पार्सनेली ओमफ्राय मरमिया मा होनखो आं गोसोखांदों बिफा माला फैगोन नों न'आव सोरखौबा होनखो जोंहा खुबखौ होनदों खोमा आंखौथ' होनखाया आरो थांखाया आङो दादा खुग लोगो जादोंनो औ खुग सालथे लोगो खुगा डिउटियाव दंनो नानि नोङो माबा खालामना दोनबाय जाबाय कमेन्ट खालामना दोनबाय जाबाय हरो दे बियो आरो हराबा आंनो खिथाहर गोनां सालखौ आब' रमासा अन आब' रमासा अन मरमि बिमाया मा होनखो खुग बिफा सनानो लागाव नै उबुल ब्रह्म फैदों जोंहा एक्सेल लागाव आदानो औ लागाव बङाइगाव फंबाय गोजोननाय थाबाय फंबायनिसिमबो नुजाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ स' माच लागाव दादा आदा होनदों औ लागाव फंबाय लागाव बङाइगाव लाइक जल्दी लाइक हर 11 जन हरनो हादों आरो हरबाव औ हरबेन दा फाटाफाटि
हाबबानो हर हाबबानो हरबाय आबर' मास अन ओमफ्राय दादा कुक साब लाइक कमेन्ट होना फैबाय आं बे खालामदो दादानो हरगोन दे बे कुक सानसे एसपि ब्लग नायनो रिटार्न नांगौनो ओमफ्राय जोंहा उबुल ब्रह्म बिथाङा आंखौ बुंबाया एम्फौ फ्राय जाबाय आदा मा होनो लागायबायनो लागाव बरिया एम्फौ फ्राय मोनजायाखैलै हा गैला जोंहा बिमायाबो मादाराबो बुरि लांबाय नालाय एम्फौ लाग्राया जोंहा मादारसोमोन मोनजानाय नंला आंखौ होनदोंलै सालथे बे मरमि बिमाया मा होनदों रालनिबो नङा बे आंनि जिउनि गोसोसो लोगोसो बा रावनिबो मारा दे सुपार फंबाय फैलायबाय नै जोंहा आरोबाव होफै लायबाय नामा आदा एलबिखौ फंबाय नै इयाव होबाय सेनेल गिदिराव ओमफ्राय फिसायाव गैया रावबो फैया आंनाव बे नन बिटिसिया खामानि गैया आंना सेनेला ओमफ्राय नै जा बिबारि फाग्लिया फैबाय आरो टेंटारें थिखोनो हादोंसै गुमायनो हाया जाबाय बे इसिं न'खौनो नोंबाव आन्थाखौनो आखाइफारसे ओरै थिखोनानै लाबावोसो आं आबर मासाव अन मरमिया मा होनखो बेटा सना बरियानो ओमफ्राय जोंहा उबुला मा होनखो बहानि आदा गुमैनो लागाव आं सनिपुर दिखियाजुलिनि फंबाय बैनाय ओमफ्राय जोंहा रमासावबो अन कुक सानसे मानो आरो बेखौ जायनो मा होनदों जायनो आखाइ होयो बेखौ हले आं नागारखाया खैजों गेलेगोन आयौ नाङालै सानसे आं आवग्रायालै दादा आबुल साब खालामबाय नोंखौ आंखौबो साब खालामदो दे दादा होनना आबुल फंबाय नोंखौ जाबाय एसपि ब्लगआ साब खालामबायनो ओमफ्राय गावखौबो रिटार्न बिदों उदैयाव नांथायाखै नो उदैयाव दलद थिखा लानो हायो आं ओमफ्राय उबुल फंबाय आंखौ मोनजाबायना मोनजायाखै गुमै सालथेनो बैनाय सालथे जाखांबाय थास'जों ना गोरान खुन्थाइ बाथोन नै फरि फाग्लिया मा बिगुर बिसि जानो आंजों फैलै फै थाव भरा नोंखौ दानो सारायाव होनानै दुंख्रोन होजोबगोन आं उखुन्दै खुग्लुं होजोबगोन आं मिथिखा फानलुलाय बेदरलाय मस्लालाय गारसोमगोन आं लाइक होबायलै आदानो थेंक इउ स' माच सुपार फंबाय एसपि नायना मानो अन दं पारिया लाइक दान थेंक इउ मरमि बिफा सना कुक माइनाव जिउ आंनि ओरैसै लागाव ओरैसैसो होनदों माथो ओमफ्राय उबुल फंबाया मा होनखो दे बाजै एसपि होनदों कुक सालथेया नै मरमि बिमा जाखांबायना नों जिउनो लागाव जिउनो मालाय ओमफ्राय जोंहा उबुल फंबाया मा होनदों हामथारबाय सालथे सुखेनो नोंगौथ' आरो सालथे सुखेना ओमफ्राय सुपार फंबाया अन ओमफ्राय परिया फै फाग्ला मावजि खाख्रेबनो लागाव आंसो खाख्रेबबाव आरो गावहासो खाख्रिं फाग्लिया ओमफ्राय एसपि फंबाया होनो उबुल दादा बेक खालामदो दे होनदों उबुला ब्लु लायाखै जिहेतु बेक हरनोबा बुंबानो जाबाय ब्लु नांगौबा आं होगोन ओमफ्राय जोंहा एसपि नानिया मिनिदों ओमफ्राय एसपि नानिया अन परियाबो बाबा सना होनलायदों बाबा सना नामा बरिया आंनि एक्स होनलायदो आरोखि कुक इटिं बोजोंबासो लामा लादों नामा लै बे बिमाया जानोलै मोजांनो जेरोखा सालथि नङाबा खिगारगोनबो दे बिहामजो एसपि नों लागाव जोंहा नै आंना बिबोनाङा बेनो सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालाम आंखौ ओमफ्राय जाफरिया मिनिदों एसपिया ओमफ्राय थेंक इउ दादा उबुल होनना बुंदों ओमफ्राय एसपि नानिया अन सोरबा खमायलांदोसो हमथाब्रा हमथा माबा माबा 44 जन दंमोन मा ओंख्रि मोनजाखो दादा होनदों सोरखौ होनलायखो एसपि नानियालाय आंखौ होनदोंबाथ' दहायनो सोंखांबायमोन नोङो खोन्थाखांबायमोन आं थास'जों ना ग्रास आरो खुन्थाइ बाथोन होननानै ओमफ्राय सालथेया मा होनदों रदे नोंखौ बिमा फिसाफोरखौ
मा होनखो फिसाफोरखौ नों मोजांनो नां मोजांनो हो मोनना लागोनबो हो आंजोंनो लागाव मोजाङै नायनांगौनो अबुल जा सालथे सुखिया मा होनखो माथो बिबोनाङा लाइसेन्स दंखायो माथो सालथे सुखियानो लाइसेन्स गैयालै बेखौ ओरैनोसो दोनथ'दों आंसो दोनथ'नाय बियो मिथिबाय रावबो लांथ'नाङा होननाय बिदि आं दोनथ'नायसो बे लाइसेन्सआ ओमफ्राय जा फारिया मा होनो अबुलखौ मा होनदों लक खालामबाय र'नो आदसा लक खालामबाय नोङो खालामनि र' दे खालाम ओमफ्राय मरमिया एन्टि आगै सना आंनि दुश्मन फैलायबायहाय लोगो बिबारिया नुबाय नों औ नुदोंमोनथ' आरो बहा थांखोथाय गैला नोङो मोनला मेहेरखौ मालाय बिबारिजोंसो कनफार्म जाबाय नोंखौ दादा आदसा आं दहायनो खोन्थाखांबाय होननानै थास'जों ना गोरान ओमफ्राय खुन्थाइ बाथोन होननानै गोथाव दादानो औ गोथावमोन ओमफ्राय बरियानो फाग्लाया ब्लु होआखैनो आदसा आं बिबासो होयो आरो थांसै समाव खोन्थाखा आं क्रमआव लाखिला खालामहैबाय थाया एग्लुंबाय थानो बायो आं होनदों आरो ओमफ्राय सुपार फंबाया जोंहा मा होनखो आंबा गावनाव खननै गावहाबा आंखौ गोसो खांथाराना आदा बाराबा रागा जोंबा सालथेसो होनजासिगोननो आंजों होनजायो फंबाय सालथे खोन्थाखाबाय आं दानि बिबोनांखौ मोनलांगोन दे बरियानो लाइसेन्सखौबो हरफाजोबखागोन आं ओमफ्राय सुपार फंबाय अन ओमफ्राय उबुला मा होनखो जायालै सालथे आंनो दे सालथेनो औ ओमफ्राय कुक सालथेया मा होनदों लागाय खोमारबाय लै सालथे दे औ लाइक खोमारबाय दे ओमफ्राय जोंहा सुबिराम बिथिबाय फैदों लागावबाय सालथेनो लागाव सालथे बरिया ओमफ्राय नै जोंना सना रुफा माबा दादेरनाय फैबाय जोंहा बिमाया बा मालाय रुफाया दिखोलायनो हायोनो औ आं हायो बिमा हायो नुखायाखै नोंसोर आंखौ नायनानैनो दाद जांगिला हेन्डसाम मद्दा सद्दा दारि गोनां लायनो नङा हाय फिसाखौ बिदि होनो नामा जाम्बा नङा आंना फिसालायालाय बहा थांखो बेलाय माथो खाथियावनो दं नै ओमफ्राय मरमिया मा होनखो नोंहालाय बिफा मा जमफैदों हो बिफा सनानो लागाव मा जमफैदोंनो कुक सालथे ओमफ्राय आहालाबो खिन्थाया खारखुमा लांगोन आंनो लागाव मालाबा गाबफैबाबो होआ आंबा ओंखारनोसै आं दादा लाफिनदो ब्लुखौ अके जागोन दे नानि ओमफ्राय जोंहा अबुल फंबाय सालथेया मा होनखो जेवजा दंबायो नामा बिबियाय नोंथांनो जेवजा गैया बियाय नोंथां जेवजा गैया ओंखारबाय दे आं बाय सनाफोर औ दे ओमफ्राय सालथे बै मोखांनि मा होनदों जंगलफोरखौ दानस्रांदो बागान बायदिसो नुबाय औलै सालथे ओरैयानो गैथ'थारा दा साननैसो बिराद जारला जाना दं मा खालामबावगोनथाय एसपि फैबाय जोंहा दिनै मा बारलैनो मा बार मारलै दिनै सनिबार आदसा सनिबारनो एसपि ओमफ्राय मरमिया मा होनखो आरो आबा सनाबो फैबावबाय आं थाला बेयाव खि गैला आगै एन्टि सनानो लागाव सोर आबा सना फैखोलै ओमफ्राय जोंहा उबुल सालथे सुखिया मा होनखो बियाया एसपि बिहामजो दा थांथ' होनदों औ थांथ'नाङाथ' आरो ओमफ्राय जा एन हाउसआ मा होनदों ओइ रुफा बेटा देरहाबाय माथो मोजां थाखा नों आदसा बेटा देरहाखाबाय आरो ना मोजां थानांसिगौ गादा गुदासो थागोनलां ओमफ्राय 8 बार दिनैनो लागाव माया 8 बार जाखोलै उबुल ओमफ्राय फरिया मा होनखो उबुल आगै सना साफ खालामबाय दे नो लागाव
बरिया एसबि बड' फैलायबाय जोंहा हाय हेलौ शेख गुड आफ्टारनुन ब्रादार थेंक इउ स' माच गुड आफ्टारनुन वेलकाम मस्ट वेलकाम बयखौबो खनसे स्राय होबावबाय आं गोरबोनिफ्राय वेलकाम आरो पार्सनेलि 16 लाइक होग्राफोरनिसिम भेरि भेरि थेंक्स स्लट आरोना गोरबोनिफ्राय ओमफ्राय बर' मासाव अन कुक सालथेया मा होनदों बिमा एन हाउस मा होनदों मबाइल दा मोनबाय दा होनदों आदसा सुपार फंबाय अन होनदों ओमफ्राय उबुल सालथे बियाया मा होनखो बारायाब्रा गुमै बियायनो औ आठबारथ' आरो दिनै ना बाबा सना मा नेम नोंना देलाय नों खिन्थालाय होनदों हायेन ब्रह्म ओमफ्राय एसबि बड' फंबाया जोंहा मा होनदों मा मैगं जायामोन आदानो मैगङा थास'जों ना गोरान ओमफ्राय खुन्थाइ बाथोनसोमोन दिनै ओमफ्राय इन हाउसआ मा होनखो बेटा दं रुपा कमेन्ट मोजां फरायखानो औ लागाव ओमफ्राय मोनाखै कुक सनानो आदसा मोनाखैनो कुक सालथे मोजां मुं बाबा सनानो लागाव ओमफ्राय उबुल फंबाय सालथे सुखे बियाया मा होनखो हा माथो साननाय सालथे होनो हा माथो साननाय माने सानाखै सालथे बे सानस्लिंनायफोरखौ सानस्लिंफ्लांनो आरोखि ओमफ्राय एसबि बड'आ मा होनदों औ गोथाव माथो ओंख्रिया टेस्टिनो गोथावसाबमोन औ ओमफ्राय मा होनखो एसबिआ मा होनदों एसबि आदा गुड आफ्टारनुन औ जोंहा सुपार फंबाय एसबि गुड आफ्टारनुन एसबि बयस फैलायबाय जोंहा मा खबर आदैनो नै खबरा बिदिनोसै मोजां गाज्रि गेजेरावनो दं आदै नोंहालाय माब्रै ब्लु बोखारदो खाख्रेबनो लागाव बरिया खारसिगोनलाय नामा नोंबो फुरि बहाबा साराय गुदुं हैजासिन नामा नोङो फुरि हा ओमफ्राय सुपार ब्र' आफ्टारनुन मा ओंख्रि जानायमोन होनो औ ओमफ्राय जोंहा उबुला मा होनदों दांबाय आदा गुमै एसखौनो लागाव दांना हो ओमफ्राय मा होनखो जोंहा सालथेया होनो सालथे रडे जिउनि सालथे औ दे ओमफ्राय जोंहा देवराम मुसाहारि फैबाय देवराम मुसाहारि गोजोननाय थाबाय खोमथाथा साफा नुदों सालथेनो थेंक इउ स' माच सालथे देवराम सालथे गोजोननाय थाबाय ओमफ्राय फरियानो खारथ'आनो दे ओमफ्राय जोंहा एसबि बयसआ मा होनदों मोजां आंनाबो आदैनो दे बरिया ओमफ्राय उबुला मा होनखो एसखौनो लागाव बरिया ओमफ्राय एसबिआ माने आदाया अमा बेदर दानो नामा अमा दानग्रा बादि नुबाय आंनो गैया दाननोनो मोना आङो गैया बे जायगायाव अमा दाननो मोना ओमफ्राय जोंहा मा होनखो फरिया खोनासंबाय थानोसै आंनो आदसा बिदिसो कमेन्टबो हरबाय नै ओमफ्राय जोंहा एसबि फंबाय मा होनदों अन होनदों जोंहा ओमफ्राय उबुला मा होनदों एल दांबायनो एल दांबाय माने ओमफ्राय जोंहा सुपारा मा होनो आदा आन्थोर गालां लायो माथो ना होनो आन्थोर गालांबाय होनबा ना ओमफ्राय रमासा मा होनदों बायदे आं डिउटिसो होनो आदसा नोंथ' डिउटियावसो दंखायो बे टाइमाव मिथिखायो आं ओमफ्राय फुरिया मा होनदों हरां होनदों आदसा ओमफ्राय एसबि बड'आ मा होनदों लागाव दानाबा नै ओरैसै सुवालिफोरा दंना गैया जाखोहाय होनो दङ सुवालिफोरबो दङ ओमफ्राय एसबिआ मा होनदों लाइक होबाय दे थेंक इउ फंबाय ओमफ्राय जोंहा उबुला मा होनदों हात आदा खारबायलां ए लाइक दांबाय ए साब दांबाय सालथेनो बरिया दे ओमफ्राय फरिया हा होनदों मरमियानो नै फाग्ला हाथाखौनो मानजिया गेसावसो मोनामबाय माथो एन्टि आगै खि जानाय सुनिनो लागाव गेसावसो मोनामहैदों होनबाना एक्सेल रय फैदों जा एक्सेल रय आइनुंफुं
मोजां नुनो लागाव आइ नोंखौ मोजां नुनो लागाव एन हाउस आंबो सुवालि औ एन हाउसआबो सुवालि दै ओमफ्राय जोंहा एसबि बयआ मा होनदों गुड आफ्टारनुन बाय आंकोल आइ एम गयिं अके जागोन दे एसबि बय ओमफ्राय अबुला मा होनखो जोंहा अबुला मा होनदों गोदोनि सोरखि आदा उननियानो औ नंगौ ओमफ्राय एसबिआ मा होनो एन हाउस बाजै हाइ गुड आफ्टारनुन एसबिआ मा होनखो एन हाउस बाजै नंगौ नामा होनदों ओमफ्राय एसबिआ फावारि फाग्लाया मिनिदों जोंहा थाव बरहाया मेजेम फराया ओमफ्राय गुड आफ्टारनुन आगै एसबि होनदों ओमफ्राय हायना फैबाय जोंहा हेल' हायना सालथे मरमिया मिनिदों जोंहा बिमाया एन हाउस बाजै मा ओंख्रि जानायमोन औ मा ओंख्रि जानायमोन ओमफ्राय हायनाया लाइक देन थेंक इउ स माच सालथे अन होनदों जोंहा हायनाया मा ओंख्रि जानाय होनदों थास'जों ना गोरान ओमफ्राय खुन्थाइ बाथोन सालथे ओमफ्राय सुपार बिएस फंबाय मा होनखो मोजां हालौ आदा दे आन्थोर दा गालांदो दे आन्थोर थाबोदों आरोना जागोन दे नाजागोन हानायमानिखौ ओमफ्राय अबुला मा होनदों हात आदै बायनो दे ओमफ्राय मरमिया मा होनखो आइ एम सिंगेल नाथायबा एन्टिनि एक्स मोन आंनो आदसा नाङालै आंनो थगायबाय थायो बियो बिरादनो ओमफ्राय जोंहा परिया मा होनखो ओइ खाख्रेब नानिया बोरोनो नानि मानि सोर नानिखौ होनखो आंनि बुरिखौ होनखो ना फिसाजोखौ सोंखो ओमफ्राय एसबिआ मा होनो गासैबो सुवालि नामा हायनो बेयाव नुनायफ्रा सुवालि जोबानो परि सुवालि दङ मरमि सुवालि दङ एन हाउस दङ दै ओमफ्राय जोंहा एन हाउसआ मा होनदों सङाखै एसबि आगै होनदों ओमफ्राय कुलाराम बर'फोरनि जा फैदो आरोना कुलाराम बर'आ थेंक इउ कुलाराम बर' नुजाफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय एसबि बड'आ मा होनखो एन हाउस बाजै आं नंगौ नामा दाबो जाया होनदों जायालै बिसिना दाबो जाया ओमफ्राय आबुला मा होनदों सोरबा सिंगेल दं नामा ब्रा लायगौमोनलै सुखेनो नै पुरि दङ ओमफ्राय एन हाउस दङ मरमि दङ ओमफ्राय फिसाजोआ नोंना खाख्रेब मावजि गोसोम आयं कार्बि आंलं ओमफ्राय अबुला मा होनदों आं सेंग्रासो नागिरदोंनो अबुला सेंग्रासो नागिरदोंनो हनै ओमफ्राय दाना मरमिया एन्टि सुनि सना आंनि खि जानाय खि जानायसो जाबाय से माबा फायखानानि एम्फौखौ बरिया ओरै हमथुम आरो अरदो खुगा थरसाना ख्रुब होनलायो बिराद गोथाव ओमफ्राय जा सुपार फंबाया अन होनदों ओमफ्राय एसबिआ मा होनदों आंबो सुवालिसो दे रायजोफोरनो ओमफ्राय परिया हा होनदों ओमफ्राय एन हाउसआव जोंहा रुटि जादों एसबि आगैनो आदसा बेखायनो उदैया मानथ'वाखै ओमफ्राय जोंहा उबुल सालथे बिआइ सुखिया मा होनखो सालायसो लागारबाय ओमफ्राय जोंहा सुपार फंबाया मा होनखो अनामिका आब' होनदों एन हाउस मादै होनदों एन हाउस बाजै नंगौ टेस्टि माथो रुटि बा होनदों बेदर थानांगोन आरोना ओमफ्राय नै बाजैया दासो मोजां नायथारबाय आंनो दे मोजां नायथार ओमफ्राय जोंहा सहिद बसुमतारिया फैलायबाय आदा बोथोरा जोबोद गरम दोंसे गान रोजाबदो थान्दा जानायनि लागाव मा गानखौ एसे माबाखौ पेराग्राफखौ खोन्थाहरदो आंबो बालाबगासेल'सो रोंखायो जाय खि गान हरामोन बालाबगासे स्राय हरनोसै आं दे लागायहर परिया मा होनदों गरमथार नामा होनदों थान्दासो गोजांनाया मा मोनलायदों ओमफ्राय मरमिया मा होनदों दाखालि सोलानाया बावबाय नों खिखौ आंनि सुनि लायनो औलै बावमारदों ओमफ्राय परि गुड आफ्टारनुन होनदों सुपारा जोंहा ओमफ्राय एसबिआ मा होनदों मरमि बाजै हाइ गुड आफ्टारनुन ओमफ्राय मरमियानो सुपार आगै सना जाखांबाय ना मा होनदों
अब्ला जोंहा गैलालै सालथे मा जाबावगोन बारलायबायनो आच्छा बारलायलायबायना ओमफ्राय एसबिआ अन होनदों ओमफ्राय फरिया आफ्टारनुन सुपार आगै सना होनदों ओमफ्राय सुपारा हायना हाय होनदों औ हायनाया बहाबा एब्रेदों एसबि जोंहा एसबि सासे फैबावबाय बाजैखौ रांखिनि नुखायोनो आच्छा डेन्जारखासो खाथ्राखासो होनखायो हा ओमफ्राय मा बिजायाब्रा बियाय मा बिजायाब्रा बियाय बुजिबायना नों बुजियाखैलै बियाय ओमफ्राय एसबि आगै सना गुड आफ्टारनुन खिनदों औ ओमफ्राय रमास आयं गुड आफ्टारनुन रमासआ थांबाय डिउटियाव दं बेहा कुइसन आहेन गय खावसे दंलै फार्स्टआव सासेल'सो होमबालाय आरो सिथासो दंलै ओमफ्राय जोंहा बाजै बादि नांगौमोनब्रा सुखेनो आच्छा बाजै बायदि नागिरनांगोन र' बेयाव बाजै बायदिया मरमियानमोनलै आं रायलायला होनदों मा रायलायबाय मा रायलाया हा सुपार आबा होनदों औ मरमिया होनदों हरि बिमा सना मा ओंख्रि जाखो औ एसबिआ गुड आफ्टारनुन एसबि सुपारा मा होनदों गेजेरावनो खुलुमबाय आं सनाफोर जायाखै होनदों औ जायाखैनो ओमफ्राय अबुला मा होनदों रायजालायबाय सालथे होनदों औ रायजालायबाय रांखिनिथार आंना बुरिया ओमफ्राय बावसुला जाम्बा फैबाय जोंहा खुलुमबाय आदा होनदों खुलुमबाय फंबाय खुलुमबाय गैयालाय नै ससेनो संनानै ओमफ्राय जोंहा परिया मा होनदों बे गय जायै हाथाया माराम खाजोब्बाय फाग्ला होनदों गय जायाबा माथो खालामबावनो नोंबो फुना होआबा फुना होनो बाना नोंबो बेरायाव मरम ओमफ्राय जोंहा एसबि फंबाय ओमफ्राय मरम मेसना आलु बिन दालि आरो मा होनदों खोरिसोमोन ओंख्रिसोमोन आच्छा सुपारानो आदा ब्लु ना आच्छा थेंक इउ फंबाय होगोन दे जायनो ब्लु नांगौ बिबानो जाबाय ना ओमफ्राय थांनोसै समाव खोन्था फोरमाय ओमफ्राय अबुल सालथेया मा होनखो दे सालथे गय मा होनदों गय फाथैजों थेब मा होनदों खबर लानोसै फारिनाव सालथेनो औ गय फाथैजों ना गोथावहाय फरि बिमा सनानो औ दरजाটা ढकेन देन बेटा जा जाइन अरे बयसान रे कोई ऊपर दिखी बो ओमफ्राय जोंहा गोथावहाय फरि बिमा सनानो ओमफ्राय जोंहा राहुल बाग्लारि फैबाय जोंहा टेनसन फ्रि जाबायलै नोंनि कमेन्ट फरायनायखौ नायनानै हाहानो लागाव बरिया राहुल बाग्लारि नोंथां ना फंबायसो जागोन ना आदासो जागोन था थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय परिया मा होनदों मरमि सना बारा गोथाव मोनजायासै आंनो आच्छा संनो रोंखाया मानसिया थावखौल' भरा होनायखौ मिथिथारगौ ओमफ्राय अबुला जोंहा होनदों गुड एन्ट्रि बियाय होनदों औ गुड ओमफ्राय सुपारा मा होनदों आंहा जानो सम जाबाय दे माने दसे आदानो औ दे फंबाय दे जाना लागो सम सोनाया सिगांलै खावा दावा आगर मुखर दङा पिसब होननायखौ मिथियाबा ओइ रुपा एसे हरदो खुगायाव जानायानो नै माने अबुला ओमफ्राय मा होनदों बाजैया स्लिमथारनो चिका बुरिया ना बुरिया ओमफ्राय जेनथेनसो मोननायनि खोथालै लांफिनदो आदा ब्लुखौनो आच्छा जाबायबो दे ओमफ्राय जोंहा एसबि फंबाया मा होनो खुलुमबाय दे बाजै होनदों खुलुमबाय न'नि खुलुमदो खुलुमबाय दे हाथ खुलुमनायखौ नुवाखैदां ओमफ्राय परिया मा होनदों मा होनखो आबुल आगै सनानो मरमिया होनदों आंनोबो देवहर सना
गोदोना हा गोदोबा दौलायोमोन नों मानो बावनोखो सुनि आंनि खि जानायनो आदसा आं नोंखौ नांलालै आहा नों अनालै आंखौ थैया सुखुवा खामाखै होमबाबो दौसै न जा एसे ओमफ्राय एसबिआ मा होनो सोरबा सिंगेल गार्लस दंबा बुंदो दे नै थाब बुंना ला सोर सिंगेल बुकिंफोर जायाखैबा फटाफट नङाबा आन्दायनांगोनबो उनाव फस्थायनांगोनबो नङा होमबा ओमफ्राय जोंहा एसबिआ मा होनखो एसबि बड'आ बाजै खबर मोजां ना होनना बुंदों दंथ'यो र' बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो ओमफ्राय अबला मा होनदों गुड एनसि आदा होनदों थेंक इउ ओमफ्राय परिया हाहिसे लायखायो फाग्लिया देनजारसो ओमफ्राय आं दाहाय एलबिदोंखौ मा फन हरलै परि फाग्लि खोनासंनि ओमफ्राय जोंहा एसबिआ मा होनदों हाय होनदों एसबि बड'आ मा होनदों औ गुड होनदों गुड थेंक इउ भेरि थेंक्स गड मिस्टि होनलायनांगौ खामरें आइ एम खामरें ओमफ्राय जोंहा बिमा माखो एनहाउसआ जिबौआ एम्बु जादों रुफा मा होनो खलदैखर खाथियाव आदसा आदाया मा खामानि मावो एसबि फंबाय आंना बर्थमान जेबो खामानि गैथ'आ बेनोसै आंनि खामानिया बुंनो थाङोबा इउटुब आरो फेसबुक बे मोननै माबायाव नांथाबना दंथ'यो आं बर्थमान दा बर्थमान जेबो खामानि गैथ'आ बेयाव ओंखायनो एसे जायगाखौबो सोलायहां जागासिनो दं र' ओमफ्राय मरमिया मा होनखो एन्टि सना गोथावथार माथो नोंनि खुगानि गयानो बरिया खुगा जारौ गुस्थि जारौ जालायबायना आङो एखेबारे ओमफ्राय परिया होनदों हरां मा होनदों हरानो होनो मा हरालै अके होनदों जा एसबि ब्र'आ ओमफ्राय इउटुब हिन्जावा मोजांलै नोंना लाना खारगोन लामायाव लोगो मोनबा बरिया खबर होखालाय खिन्थु खबर होखानानै लाना खार मिथिबाय नङाबा दिगदार जाहैनो हानो नागिरफ्लांगोन ना बहा थांनानै आन्दायना थायो होननानै खबर होखाबा मिथिगोन आरो हे जोंहा इउटुबा लाना थांबाय इउटुब ब्र'आ होननानै मिथिबाय ओमफ्राय एनहाउसआ मा होनखो आं ओंखारलांसै दे आगैनो मानोबा खामानिफोर दंबा नामा जेबो नङा दे एन्टि आं बेयाव थानो हाला माराम सनानो मारामखाय ओमफ्राय परिया हाहिसेब्रा थिगसे बा गाबदोंसो दा ओमफ्राय एसबिआ जोंहा मा होनखो बेसां मोनो आदा पेमेन्टआ इउटुबनिफ्राय फंबाय सरि माने इउटुबनि पेमेन्टखौ इउटुबाव फोरमायनो माबा रुल्स गैयालायनो माबा चेनेलफ्रा बोरैबा जाहैदों माब्लाबाफोर बहाबा लोगो हमनो सेस्था खालामदो लोगो मोनबा फेस टु फेस फोरमायलायनोसै नङा होमबा ओमफ्राय मरमिया मा होनखो नोंनि बेफोरबायदिखौ नायनो हाला आंनो आदसा पुरिया हाइसिब्रा थिगसे क्लाक खखाब फंलायनो फैदो फै लोगोफोर कमेन्ट खालामदो नों सिमां रानि जाफै सिरि आगोमा होनलायनायसो लागावगोन दा गामियारि सेंग्रा हाय बिबु सोंखो ना माखोलै मरमिया हाथाय अरखेलायदों आयै मा जाखो आदा आंना आदार जानो टाइम जाबायलै दा लोगो मोनगोन औ दे फंबाय दे जाहैथां जाना लाग्रो एसबिआ मा होनदों आदा बाहेरखौ एसे दिन्थिलायनो र' एसे वेट खालाम दसे नै आरोना ओमफ्राय जोंहा एनहाउसआ मा होनदों रुफा आं ओंखारलांसै देनो मा खामानि बुंना फोरमायाव हगारनाय जानाय नङा थाला मारना दोननाय जागोन ओमफ्राय परिया खालि मिनिदों फाग्लिया हासुज्रेद लायलांबाय खोमा मिनिनानै
एन हाउस बाजै बाय दे दा लोगो मोनगोन नो औ बाय ता थाला आं हाय मानो एन हाउसआ मा होनो रुफा आं ओंखारलांसै दे सनानो मा खामानि दं फोरमाया मानो ओमफ्राय आं थांबाय बाय ए नोंसोरखौ देन खाथियाव मोनहैबाय हेद लबाराव दंलै राजा हा लबारखौ मिथिया मानो गावनो ओइ थांनो नागिरनायफोरखौ गावनो खिनोसो ओंखारबाय आंनो आदसा खिनो ओंखारबाय बेयावनो खि ओमफ्राय हरियाथ' मरमे खिनो ओंखारदों होननानै केहे पेहे जालायदों आरो ना बेयावनो खि एनाव जा थाथ' दुलुर सना होनदों दुलुर नङालै बे गामियारि सेंग्राया मा होनदों ओंखाम जाग्रो आदानो ओंखाम जाखांबाय फंबाय जोंहा जाखांजोब्बाय जोंहा गासिबो गामियारि फंबाय ओमफ्राय फरिया हाहिसिब्रा थिगसे हाहिथाखिहि बिराद हाहिसुलिब्रा मानसिथु ओमफ्राय बाजैनि मेगना समायनाथारनो थेंक इउ ओमफ्राय मरमिया थु आब' थांसैनो थांदोलै थांदो दुलुर आगै नों थांदो थानो नाङा आंनो नोंसिनि अननाय नाङा आंनो रावबो अननाय हरिया मिनिदोंब्रा रुफा सना आं ओंखारलांसै दे नो बहाबा गोजौ गाखोना दं नामा बहाबा गोजौ गाखोना दं नोंसोरो ओंखारलांसै होनबाय थागोन बबेबा न'सो हाबना दं नामा दरजा खेवनानै हरनांगौ नामा आङो हरिया माने एन्ट्रि फाग्लानालाय मा होनदों होमबा मेगना मा बादिथो आंना नुवाखै लादायदाय बुरब्लाब्ला मोख्रा जाथि साइज लख्रा साइज ओमफ्राय एनावसो मिनिदों है खाम्फा 143 फैदों हेलौ होनदों हेलौ हरिया मिनिलायबाय रुफा सना आं ओंखारलांसै दे ए नोंसोरखौ दे जासोमामोनथार नै बुरिखौसो सरसोमना लांसैमोन ना ओइ जालायबालै बोरैबा लावबा मोनगारनाय नङा थांसै आं थैनोसै आं मिनिनानो थैनाङा आंखौसो बरनाम होगोन गामियारिया मिनिदों जोंहा गामियारि सेंग्राया लागाव व्हाट आर इउ डुइं आइ एम नाउ इल बि डुइं रोंगौब्रा आंबो इंलिसखौ बेमालि नङा मास्टारसो आं इंलिसनि आइ एम नाउ इल बि डुइं होनो इंलिसाव मिथिबाय ओमफ्राय बिजावजालि सना होनदों बिजावजालि सनासो दान्थै थैबा माथोसो होगानो मोनसिगौदां बिसोरो ओंखारलांसै होनबाथाय बहाबा रुमसेयाव जोबथेना दोनदों आरोखि आं नोंसोरखौ ना फायखानायाव दरजा मारिना दोनदों नोंसोरखौ ओमफ्राय बावसुला जाम्बाया मा होनो मा ओंख्रि जाखोमोन आदा दासो सोंनाय जाबाय खोन्थानोनो बालाय लांबायदां आदाया बायाखै कुइसन खालाम अरजाया थास'जों ना गोरान ओमफ्राय खुन्थाइ बाथोनमोन बावसुला फंबाय ओमफ्राय जोंहा बरिया मिनिदों ग्लाबनो ओरै साइडजों जानानै होनलायनाय ओमफ्राय एन हाउसावनो रुफा सना ओंखारलांमारनोसै दे नो ए अपारेसनसो खालामजोबनोसैलै आं मानसि बाखाफोरखौ अपारेसनसो खालामजोबनोसै आं एसे उननानै लाना फैलै बिमानाव ससमा गानलायथारबाय हनै फरिया गोसोम गानलायना फैदों एक्ट्रिस बायदि एकदम करिश्मा माधुरि बायदि मोनलायथाराखै बेखौ टिकटं होनलायनाय माबोरै नोंखौ आं नागारबावनो सना आं ओंखारलांसै दे नो ए ओइ हांगार
फाग्लि मा खालामगोन नांदेरनायफोर नोंसोरखौ दा अपारेसन खालामजोबगोन आं ओमफ्राय गामियारि सेंग्राया मा कमेडिखा आदा नोंनो थेंक इउ गामियारि साबायखर नै नोंबो नोंखौ फाग्ला मावजि खाख्रेबनै आंसो मावजि खाख्रेब बबे मेगनजों नायनानै थुख'जोबगोन आं नोंखौ एरख'लाजोबनोसो गोसो जाथारबाय आङो हा बबाव खाख्रेब नुखो आंखौ आयै ओरैबा खानाय गोलाव गोलाव जानाया जालायलांखाला आंहा दा लांथाखौ हना लागोन सिखाजोंनो ओमफ्राय खोमथाया मा होनदों केस जाबाय सेस जाबाय अपारेसन खालामनानै सेस जाबायना सेमथा जालायनाय एना अजा मिनिबाय थिगसै एन सिस्टार बिदिनो होनबाय था फाग्लानो मा एन सिस्टार बिदि होनबाय थानोलै एन हाउसखौ फाग्ला हेन्डसामसो आदा नों खाख्रेब नङा माथो बरिया दाङो बाराव गोलाव लानो टेरे नामला टेरे नाम होलायबावोसो आङो अमा बायदि गेन्द्रासो ना आदै नै माथो बिदि होनबाबो मोजां मोनोब्रा मा खाख्रेब बेलाय दाउब' गोरान बायदि मोनो नामा बिसोर आंखौ है जाद्रायालै ना खाम्फा फारि आगै होननाय मिनिदों ओमफ्राय ओइ माइनाव बिनि मा होनदों खानाय थख्ला सन्ना होलाय मादि नुयो नायनि लागाव मादि न'आव जाखो जेरै नैबे खाफालखौ नुदों खावलायखौ नुदों बिदिनो नुगोनब्रा स्लिमनो मेगनल' गोनां बय दारिखौ सिना आरोना जेनेबा आंबो ब्लगारसो आदैनो थेंक इउ खाम्फा बरिया ब्लगार थारमाने खाम्फा ब्लगार ना मा जाखो ना नोंनि चेनेलनि नामा ब्लगार मोनसे दंमोन खिन्थु ओमफ्राय गामि आगै दुलदांदांखाय खाख्रेब होनदां आं उल्थायैनो नङा माथो मालाय बाख्नायनायखाय खोब गावहाबो मोजां मोनगौबा बुंफ्लाबाय आरोखि येस चेनेल होनदों आदसा चेनेल नामा ब्लगारमोन ना नैबे खाम्फायानोमोन खाम्फायाना ब्लगारा चेनेल बुंहरदो दे थब्लंनो होद फाग्ला मावजि खाख्रेब नै खाख्रेब नङा होनबायलै आङो हाय आं खारबाय बाल आं खारबाय बल होनदों बलसो नोङो दुलुर दालाक मानसिफ्रा धुम जोबा तुर औ खाम्फा ब्लगार आदसा खाम्फा ब्लगार दे ओमफ्राय बिजावजालि सना आं ओंखारनोसै दे आरो माबा बे लाखिनानै दोनदों सोलै आरो गावखौ औ खाम्फा ब्लगार आदसा खाम्फा ब्लगार ना दे मा होननांगौ होनदोब्रा आंनि एक्समोन आंनि बिबुमोन बिखामोन आमाय थुफुलमोन गन्थंमोन मेगनमोन खोमामोन होनना मा खाख्रेबदों एन सिस्टार बिदिनो होनबाय थानो फोरोंबाय थानानै नोंबो लोगोफोर थांलाय मारदो दोनमारनोसै बिदाय लामारसै दा थाबथासिनोसैलाय 90% फैखाबाय बावदोंसो आङो ओरैबा एक्सट्रा एमबि गैयालै दिनै मैया फंबाया 2GB हरदोंमोन 2 घन्टा होनो सानबाय 1 घन्टा 17 मिनिटआव नेटखौनो दानना हरदों फाग्लासो नेट खुन्थायावसो गाखोना थायोसो आं मालाबा बियाव गाखोनानैसो होबाय थागोन सियार लाना थांखानानै ओमफ्राय नै जोंहा अनजालि दैमारिया दिनै सौग्राव फैनो रोंदोंलै फाग्लिया हेलौ मा खबर बोराय बुरि सानैजों आराम मालायसो होनदों माथो टें ना बिमा ना बावलाय मेगन सादों बिसोरो सानाङा
फैसा गैया आंनाव मुलि बायना हरनो हा ससमा गानना लाखा एम्फौफोर हाबजायनि हाद्रिफोर हाबैनि अ दे होनदों औ ओमफ्राय ओइ एन्टि ओंखारनोसै दे होनदों औ गामियारि थां होनदों औ र' थाबावनो आदसा दे दे नोंसोरल' आराम था होनदों आदसा अनजालि नामा हाजारसो होनदों नामा ना माबा हांगारि ना हायनारिमोनथाय दिनै अबेनिफ्राय गुदलेबदे नुजाफैनो रोंदोंलै बे अनजालि दैमारिया होद मेदामसो अनजालि दैमारिया एन सिस्टार आरो होनबावलाय होननांदों होनबावलाय नङा एमबि थांमारबाय 50% 90% रदै फैदोंमोन 90% गेट कन्स 2 GB डाटा रेस्ट 33 इलाय बा सोनोसो थिनदों माखौबा हरियागै ना मिनिलायदों दोनबानोसै रायजोफोर दुखु दा मोनसै गैला नङाबा दा सोरखौबा एसे एनै जंखायहैनांगौआ मोननाय नङालै एदावनो खामफ्राय होनदों आं सोना हरगोन आदै दा होनदों नाम्बारानो गैलायाबा बोरै मोनगोन आरो सोना हरबाथ' दानो सोना हरनांगोन होमबासो जागोन फाग्ला हाफां फांनो एसे मोजां हिनजावखौ बोरै मोनखो हाहाय नोंखौ गोदो फथायबाबो नोंबो नायस'ना आंखौ बै माबाजों थांफानायाव नोंसानि दाहोनाजों आंना आरो नोंसा बाबाखौ पुलिसआ गियोमोन ना फथायनोबो सोरबा सोना हरमारगोन नामा एमबि हरबा दे नाम्बार खिथाखानोसै आं दानो सोखानांगोन ओमफ्राय एना हसा हाय होनदों ओमफ्राय खाम्फाया नाम्बार हरदों दे हरमारगोन ना फंबाय सना 7086 हे हे नों अनजालिया 7086 201 637 637 जाबाय